मोनसे रमान्टिक खनसे नामाथाय सिख्लाफोरबो बिराद दंसै आरो एसे खननानै होनोसै थेंक इउ आइ लाभ इउ टु Ibu bilang lain apa betul ya? गानखौ बेसेबा एसे खननांगौ दे खननो रोङाबाबो हा होनलाबानो जायो I love you too हौवाफोरखौ I love you दे बिदिखौ नांगौ नुनाबो नुयै बायदि बुजिनाबो बुजियै बायदि सना बेयाव खोनाथों आंबो गुसु सानलायना नोंखौ नुब्ला मोननाय बोहैखायो जिरि जिरि बिखायावनो नोंनि सावगारि इसिङाव गोसो आंनि नोंनिनो आलारि बाथि
ग